इसोरा बाख्नायजाथों। बे सुंद' मेसेजखौ नायग्रा साफ्रोमखौबो इसोरा बे मेसेजनि गेजेरजों जिउआव थुलुंगानाय आरो बोर होथों। लोगोसे साफ्रोमनिसिमबो खावलायो, बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना जिउआव थुलुंगानाय आरो माबा मोनसे सोलोंनो हायोब्ला आरो जिउआव बोर मोनोब्ला नोंथांमोना गाव गावनि लोगोफोरनिसिमबो बे मेसेजखौ शेयार खालामबानो जाबाय। बे सुंद' मेसेजनि गेजेरजों दिनै आं जना नाबिनि बिसय फंनैसो बाथ्रा नोंथांमोननो आं फोरोंनो सानदों बा बुजायनो सानदों। आं मिथिगौ नोंथांमोना जना नाबिनि बिसय गोबांबार खोनाखाबाय आरो व्यक्तिगत पार्सनेलि नोंथांमोना बाइबेलावबो फरायखाबाय होननानै। थेवब्लाबो जे बिसयखौ आं जना नाबिनि बिजाबनिफ्राय आरो जना नाबिनि लाइफनिफ्राय आं सोलोंनो हादों, बेखौ आं नोंथांमोननो फिन खनसेबाव आं शेयार खालामनो सानदों। जेब्ला जोङो जना नाबिनि बिजाब से बालाबखौ फरायगोन, अब्ला से बालाबाव जों गोबां बाथ्राखौ जना नाबिनि जिबननिफ्राय सोलोंनो हायो। दा बैफोर बिसयनिफ्रायनो आं मोनसे बिसयखौ गिबियावनो नोंथांमोननो शेयार खालामनो सानदों। बेनो जाहैबाय, जेब्ला जना नाबिया इसोरनि थिननाय बायदि निनबेयाव थाङाब्लासिनो बियो तारसिसआव जाहाज हमनानै इसोरनिफ्राय गोजान जानो सानदोंमोन। इसोरा जनाखौ बुंदोंमोन जे निनबेयाव थांनानै निनबेनि एगेन्स्टै प्रसार खालाम। जुदि निनबेया गोसो सोलायाब्ला अब्ला इसोरा बिसोरखौ साजा होगोन, नस्थ' खालामगोन होननानै जना नाबिखौ इसोरा निनबेनि फारसे थांनो थाखाय खावलायदोंमोन बा बिथोन होदोंमोन। नाथाय जना नाबिया इसोरनि बुंनाय बायदि बियो सिरियास लायाब्लासिनो बियो इसोरनि थिननाय बायदि निनबेयाव थाङाब्लासिनो बियो गावनि हास्थायनाय बायदि, गावनि हामजानाय बायदि तारसिसआव जाहाज हमनानै बियो ट्रेभेलिं खालामो। अब्ला बेवहाय जोङो नुनो मोनो, जेब्ला जना नाबिया तारसिसआव जाहाज हमनानै जेब्ला बे ट्रेभेलिं खालामो, अब्ला जों नुनो मोनो जना नाबिनि बिजाबनि से बालाबनि 4 सिरियाव आं नोंथांमोननि थाखाय फरायनो सानदों। से बालाबनि 4 सिरि, आन्थाइ फोरबुआ गिलु बालु बार बारहोनानै सागोराव एसेग्राब दोहौ जाहोदों, बेजों जाहाजआ बायहां बायहां जाबाय। जेब्ला जना नाबिया इसोरनि थिननाय बायदि निनबेयाव थाङाब्लासिनो तारसिसआवसो बियो खारलांदों, अब्ला जाहाजाव इसोरा गिलु बालु बारहुंखा बारहोनानै जाहाजखौ बायहां बायहां आरो गोदोहां गोदोहां जाहोदों, बेखौ जोङो बाइबेलाव मोननो हायो। दा बेनिफ्राय सोलोंनांगौ बाथ्राया मा लोगोफोर? सोलोंनांगौ बाथ्राया बेसो, बे माबानिफ्राय सिरिनिफ्राय जे जेब्ला जना नाबिया इसोरनि थिननाय बायदि इसोरनि बोसोनखौ सिरियासलि लायाब्लासिनो बियो गावनि हामजानाय बायदि तारसिसआव थांदों, अब्ला इसोरा जना नाबिनि एगेन्स्टयै गसंनानै बियो जना नाबिनि जिबनाव गिलु बालु बारहुंखा, दैनि दोहौ बेफोरबायदिखौ इसोरानो जना नाबिनि जिबनाव हरदों। आरो बिनि गेजेरजों जना नाबिया आरो जना नाबिजों ट्रेभेलिं खालामफानाय माखासे मानसिफ्रा सैनांदों। दा बिनि गेजेरजों जों माखौ सोलोंनो हायो? जेब्ला सोरबा सासे मानसिया इसोरनि बोसोनखौ सिरियासलि लायाब्लासिनो, इसोरनि थिननाय बायदि, इसोरनि बोसोन बायदि मावाब्लासिनो जेब्ला गावनि हामजानाय बायदि, गावनि लुबैनाय बायदि, गावनि साननाय हनाय बायदि जेब्ला सासे मानसिया मावो, अब्ला गोबांबार इसोरा गावनो मानसिनि एगेन्स्टै गसंनानै मानसिनि जिबनाव गोबां आनजादफोरखौ लायो। गोबांबार मानसिनि जिबनाव बारहुंखा, गिलु बालु इफोरबायदि सैनांनायखौ बा आनजादफोरखौ इसोरानो जोंनि जिबनाव हरो। आरो लोगोफोर, आं बेखौ नोंथांमोननो बुजायनो सानदों आरोबाव, जे जेब्ला इसोरा जोंनि जिबनाव आनजादफोर हरो बा आनजादफोर लायो बा जोंनि जिबनाव दुखु खैफोद सैनांनाय जोंनि जिबनाव जेब्ला हरो, अब्ला बै दुखु खैफोदनि जे आल्टिमेट गल, जे इसोरनि थांखि, बे थांखिया जोंखौ नस्थ' खालामनायनि थाखाय नङा। लोगोफोर, गोसोआव लाखि, जेब्ला इसोरा जोंनि जिबनाव गिलु बालु बारहुंखा, गिलु बालु बारहुंखानि ओंथियानो जाहैबाय जे जोंनि जिबनाव आनजादफोर बा सैनांनायफोर, खस्थ'फोर जेब्ला इसोरा गावनो मानसिनि एगेन्स्टै जानानै जेब्ला जोंनि जिबनाव गसंथायो, जेरै जना नाबिनि जिबनाव गसंथादों, बे इसोरनि गसंथानाय आरो गिलु बालु बारहुंखा जेब्ला इसोरनिफ्राय जोंनि जिबनाव फैयो, बे बारहुंखा खौ हरनायनि बा आनजादफोर लानायनि बा दुखु खैफोद जोंनि जिबनाव फैनायनि बे इसोरा जोंनि जिबनाव जोंखौ नस्थ' खालामनो थाखाय नङा लोगोफोर, नाथाय जोंखौ बासायनो थाखाय, जोंखौ रिपेन्ट खालामनो थाखाय, जोंखौ गोसो फिदिंनो थाखायसो इसोरा जोंनि जिबनाव बेफोरबायदि आनजादफोर लायो। बेफोरबायदि जोंनि जिबनाव गिलु बालु बारहुंखाखौ इसोरा गावनो मानसिनि जिबनाव दैथायहरो, जाहाथे मानसिया बैफोरबायदि आनजादफोरनि गेजेरजों, सैनांनायनि गेजेरजों, दुखुनि गेजेरजों जाहाथे मानसिया गावनि गोरोन्थिखौ हमदां हायो, गावनि गोरोन्थिखौ बुजिनो हायो आरो गोरोन्थिनिफ्राय बे रिपेन्ट जाफिननो हायो, गोसो गिदिंनानै इसोरनि फारसे फैफिननो हायो। दा बेखौनो जोङो जना नाबिनि जिबनाव नुयो। जना नाबिया जेरै इसोरनिफ्राय गोजान जादों, बेयो इसोरनि थिननायखौ बियो सिरियास लायाब्लासेनो बियो थारसिस फारसे ट्रेभेलिं खालामो, अब्ला इसोरा बिनि जिबनाव गिलु बालु बारहुंखा सैनांनायफोर हरो आरो बै हरनायनि थांखिखौ जों बेवहाय जों नुनो मोननो हायो जे इसोरा जना नाबिखौ गावनि फारसे फिन लाबोनो हास्थायदोंमोन। आरो जोबनायाव जों बेखौ नुनो मोननो हायो जेब्ला जना नाबिया गावनि गोरोन्थिखौ बुजिनो मोनदों आरो जे बे जे गिलु बालु बारहुंखा दैनि दोहौ बेयो आंनि गोरोन्थिनि थाखायनो इसोरा आंनि जिबनाव बे जाहाजनि सायाव दैथायदों बा दैथायहरदों, आनजाद लादों होननानै जना नाबिया मिथिनायलाय बियो गावखौ लैथोआव गारसोमनो थाखाय बियो खावलायदों। आरो बिनि गेजेरजों जों नुनो हायो जेब्ला जना नाबिया रिपेन्ट जायो, इसोरनि फारसे गिदिंफिनो, अब्ला बे गिलु बालु बारहुंखा आरो दैनि दोहौआ जों थामिनायखौ नुनो मोननो हायो। गिबि जोंनि सोलोंनांगौ बाथ्राया बेसो लोगोफोर, मानसिया जेब्ला इसोरनि बेरेखायै मावो, इसोरनि एगेन्स्टै जेब्ला फाप मावो, इसोरनि हामजायै खामानिखौ मावो, अब्ला गोबांबार इसोरानो जोंनि एगेन्स्टै गसंथेनानै जोंनि जिबनाव आनजादफोर लायो, जोंनि जिबनाव दुखु खैफोद सैनांनायखौ हरो। नाथाय गोसोआव लाखि लोगोफोर, इसोरनि बे दुखु खैफोद आनजादफोर लानाया जोंखौ नस्थ' खालामनो थाखाय नङा, नाथाय जोंखौ बासायनो, जोंखौ गाज्रिनिफ्राय नस्थ' जानायनिफ्राय जोंखौ बासायनो, जोंखौ रिपेन्ट खालामनो, जोंखौ गोसो फिदिंनो थाखायसो। एगजाम्पोल हिसाबै लोगोफोर, जोंनि बिमा बिफाफ्राबो जोंनि फारसे रागा जोङो, जोंखौ बुयो ना, जोंखौ साजा होयो। नाथाय जों बयबो मिथिगौ बिमा बिफाफ्रा जोंनि सायाव जेसेबांखि रागा जोङा मानो, जोंखौ बुवा मानो, बिमा बिफानि रागायाव माने अन्नाय दङ, बिमा बिफानि बुनायावबो अन्नाय दङ। बिमा बिफाफ्रा जोंखौ बुनानै रागा जोंनानै जोंखौ बुजायनो सानो, जोंखौ गोसो फिदिंनो सानो, जोंखौ मोजां लामाजों दैदेननो सानो। थिग बेफोरबायदिनो लोगोफोर, इसोरनि अन्नायाबो, इसोरनिफ्राय फैनाय आनजादफ्राबो दिनै नोंथांमोननि जिबनाव जुदि बेफोरबायदि जुदि जिउआव सैनांनाय आनजादफोर बा गिलु बालु बारहुंखा जुदि फैदोंब्ला बा बारहुंखाजों जुदि नोंथांमोना जुदि सामना खालामनांगौ जानानै फैदोंब्ला नोंथांमोना गिबियावनो गाव गावखौ बिजिरना नायब्लानो जाबाय, मा आङो इसोरनि बेरेखायै आङो मावगासिनो नामा? इसोरनि थिननाय बायदि थाङाब्लासिनो गाव गावनि हामजानाय, गाव गावनि लुबैनाय बायदि जों मावदों नामा? बा बिनि थाखायनो दिनै इसोरा जोंनि जिबनाव गिलु बालु बारहुंखाफोर दैथायहराखैथ' बा जोंखौ आनजाद लायाखैथ'? लोगोफोर, जों बेफोरबायदि जुदि जोङो गावखौ बिजिरनानै नायोब्ला गाव गावनि गोरोन्थिखौ थारैनो जोङो हमना मोनगोन आरो इसोरनिफ्राय दैथायहरनाय गिलु बालु बारहुंखा आरो आनजादफोरखौ जोङो बुजिनो मोनगोन जे बेफोरबायदि आनजादफ्रा जोंनि जिबनाव मानो फैदों। आरो जेब्ला जोङो बुजिगोन अब्ला जोङो गावखौ रिपेन्ट खालामनो हागोन, गावखौ गोसो गिदिंनो हागोन आरो इसोरनि फारसे जोङो फैफिननो हागोन आरो बिनिफ्राय जोङो बोर मोननो हागोन इसोरनिफ्राय। बे मेसेजनि गेजेरजों इसोरा साफ्रोमखौबो बोर होथों।